बेन्दों खिफि बेन्दों। आयु, मा बेलाय? गिदों गिदों दाना गिदों। खिफि बेन्दों मोनामजोब्बाय न'आनो। गेब्लेबाय। दोलो दोलो जाबाय दा लुनानै लानजासिम। मोनामबाय। सोरजों? होनानै फैसा सैसा बायहोनांगौ। बिसोर इमान एडमिसन लायो बा दा साइन्सनियाव एडमिसनानो 30,000नि सायाव थाङो। आयु, फैसा माने मिस्टिसो जागासिनो आं। फाय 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 फाय। थांदो दा माबायाव। खिफि बेन्दों ओंख्रि संसै नाजों खिफि बेन्दोंजों। माइ खिफि बेन्दों आइया दहाय उननानै होखादों। होनोसै आयदा आइ गुदुंथार। टाटा टाटा। दे। दे थां। औ दे बाबा। लोंबाय दसं। ओइ आइया, गरलाखौ जाबावबाय थरसेयाव। ना होनोसै। गोदौबाय, दायो नाखौ होनोसै। नाखौबो होबाय, गोदौबाय थाथोंसै। ओइ, मा मानसि बुनो रोंदों नोंलाय? आयदै, आंखौ बुनाङा। हामा आबै मामि बुनाङा। नों आबै मोना फाथो सायदों। सोरनिबो लाबोनो आयै फाथोखौ। हामा बुनो। फाथो गोबाव मोनजासिगोन एबारसो। ओइ, सिं हमलायनाय मानि सिं हमथालायदों नायलाय, बुरै जानोसै खोमा। दुदुब ओइ, हामा बुनो। सिं हमलायनाय खामानि मावसोदों मालाय। एवनायावनो होजासिगोन। सामब्राम गुफुरजों हाइजेंजों एसे देनानै होनोसै, होमबानो जाबाय। फैलायबासो खोमा। माबाय ओरैजाय खिफि बेन्दों ओमफ्राय ना, ओमफ्राय ओंखामा मोनखाबाय आरो ना। ओमफ्राय नै दायो बोरमा बेदर एवलायबाय आरो ना। ओमफ्राय नै बोरमा बेदरा माबायदि माबायदि थायो बेरा बायदिनो। ओमफ्राय बै आइमोनजों फाथो सायफानाय आइखौबो ओंखाम जालांनो होगोन आरो ना। लोगोफोर, ओंखाम जालांनो थिनदों आइया। नैबे जाहैबाय बोरमा बेदर, नैबे जाहैबाय दाउ लकेल, नैबे जाहैबाय अमा, नैबे जाहैबाय नाजों ओमफ्रायो खिफि बेन्दोंजों। जों दायो जानोसै। आइमोना बायहेरायाव जादों, जों गिन्द्राजों आंजों न'आवनो जानोसै आरो। आइमोना बायहेरायाव जागासिनोमोन आरोना। न' खाथिनि आइबो बेबो दहाय फाथो सायफानाया बे आइबो जादोंमोन बायहेरायावनो जमानो। ओमफ्राय आं मामिखौ फुथुदोंमोन नालाय आंहा लेट जाबाय। दायो हासबेन्डजों आंजों जासिगोन आरोना न' सिङावनो। लोगोफोर, दायो अखानायैनि भिडिअ आरोना नैबेयो। लोगोफोर, आंना भिडिअआनो लेट जाबाय आरोना। ओमफ्राय आङो भिडिअखौनो लाजोबनो हायासै नालाय साननैजों जमा खालामबाय आरोना। नै आङो दायो न' सिबनानै लाग्रोनोसै, बिनि उनाव मा सङो फुंनिखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर, नै दायो न' सिबखांबाय, दुगैखांबाय, दायो ओंखाम संबाय। नै बिथिं लाल साहा जानदों लोगोफोर। ओमफ्राय नै सामब्राम हाखाबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय फाथो आरोना, मैयानि फाथो सायनाया। बेखौ आङो दिनै गोरलै गोरलैखौ आइया बासिनानै दोनदोंमोन, बिजौ बिजौखौ दायो फुङाव जानो थाखाय बेखौ संबाय आरोना। नै लाल साहा आराम लोंसै लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाहैबाय बानलु बाथोन। आङो बानलु बाथोनखौ देनानै लाग्रोसै, ओमफ्राय बेयावनो फाथोखौ एवनोसै आरोना लोगोफोर, फुङाव जानो थाखाय। नायलांबाय थादो। ओमफ्राय नै आंहा बाबाजों आरामसे साहा लोंफाबाय आरोना। मामिया गैयामोन आरोना, मामिखौ आइया बेरायनो लांदोंमोन ओरैजाय न' खाथियावनो लांदोंमोन आरोना। ओमफ्राय जोंहा बाबाजों आंजों लोंबाय आरोना साहाखौ। ओमफ्राय आंहाबो दाना साहा लोंफाग्रा जालायलांबायसो लोगोफोर। साहाखौथ' लोंखायामोन लोंनाया, ओमफ्राय दिनै लोंबाय आरोना लाल साहाखौ। नै ओमफ्राय आंना फाथोआ लोगोफोर। ओमफ्राय फाथोखौ आङो बिदि थाव होनानै एवग्रोयो आरोना, हासबेन्डआ बिदि एवनो थोनो। ओमफ्राय उनावहाय खारैखौ होयो आरोना लोगोफोर। नै दायो थावजों एवखांनानै आं खारैखौ होबाय आरोना। दायो नै बिदि जाबाय लोगोफोर, एरग्लिबाय नै मोजां जाबाय, गेब्लेबायबो आरोना लोगोफोर, मोजांनो खारै होनाय लोगो लोगोनो। दायो फाथोआ मोनलायबाय। नै आं दायो मामिनो खिस्रि संसैलाय लोगोफोर, संबाय थानोसै। नै दायो बानलु बाथोनखौबो देखांबाय लोगोफोर। ओमफ्राय नै सानसुनि लोगोफोर, बेयो ओंख्रियाथ' दहाय आइया मैद्रुबो एवखांबाय लोगोफोर। ओमफ्राय फुंनि फाथोआ दंखायोमोन। ओमफ्राय हासबेन्डआ स्कुलनिफ्राय नैबे थास' आथिंखौ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय एवलायबाय। ओमफ्राय दायो आरो हासबेन्डआ आलु हागासिनो आरोना बायह्रायाव। ओमफ्राय दायो मामिनो ओंखाम दौनोसै आरोना, सामसखौनो खोख्लैगुलायखाबाय माया नायनाय।